खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। फिन खेबसेबाव आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनो जानजि खाफ्रादों। बर'फोरनि गेजेराव थामथि गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो आलादा रायजो दाबिनाया जोबना थाङाखै। बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै बनसुआ आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनानै गोसोखां बिलाइ गथायदों। दिनै बाक्सा जिल्ला बनसु आरो तामुलपुर जिल्ला बनसुआ जिल्ला बेंगिरिनि जोहै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसिम आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनानै गोसोखां बिलाइ गथायो। बाक्सा जिल्ला बनसुनि आफादगिरि रातुल रामसियारि दैदेननाय हान्जाया बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो गोसोखां बिलाइखौ गथायो। ओरैहाय तामुलपुर जिल्ला बनसुनि आफादगिरि बिरिन्था बसुमतारी आरो बुंथिगिरि सन्जीब कुमार बर'नि दैदेननाय हान्जाया तामुलपुर जिल्लानि अफेरा जिल्ला बेंगिरिनो गोसोखां बिलाइखौ गथायो। मख'नो गोनांदि आलादा बड'लेण्ड दाबिनाया बर'फोरनि बेसेबांबा गोबाव समनि मोनसे गेदेर दाबि। गोबाव समनिफ्रायनो बर'फ्रा बड'लेण्ड आलादा रायजो दाबिनानै सोमावसारबोबाय थादों। बेबायदिनो सेथि, नैथि आरो थामथि गोरोबथा जानानै थांदों। बिएसि गोरोबथा, पिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथानि उनावबो गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो फिन बर'फोरनि गेजेराव बड'लेण्ड रायजो दाबिनानै जांख्रिखांनायखौ नुनो मोनफिनदों। बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै बनसुआ फिन जानजि खाफ्रादों। बड'लेण्ड आलादा रायजो दाबिनानै मेम'रेन्डाम गथायदों आरो नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।